बे समाव स्टुडिअ'आव दं आं जोंरें नार्जारी। गंसे दुखुथिया गोरिब नखरनि संसार। सानसेयाव खुनुरुखुम बोथिसे ओंखाम जानानैनो सानखौ बारहोहरगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि सनाजुलि ओनसोलनि निउ सिरिसबारि गामिनि मुस्रिमा दिपाली रामसियारि। बिथाङा थानो थाखाय खुनुरुखुम बिगासे हा दंजायो। जा एसे आबाद मावनाय हा दंमोन बेखौबो जेब्ला नखरनि सुबुङा गोब्राब बेरामजों नारसिनजादोंमोन बेवहाय फाननानै फाहामथाय लानांगौ जायो। फिसाला सानैयाबो गोरिबनि थाखायनो फरायसालिनि दरखंखौनो माब्लाबाबो गाफेरनो मोनफेराखिसै। अखा नायबोलानो बोथिसे ओंखामनि थाखाय बिनि न' बैनि न' हाजिरा खामला बैनानै जिउ खुंबोगासिनो दङ बिथाङा। थानो थाखाय न' गंसे गैजाया, उन्दुनो थाखाय गंसे सालफेरा गैजाया, जिरायनो थाखाय गंसे मासि गैजाया। बायला जिला जायरा प्लास्टिकनि गंसेल' न'। राशन कार्ड ना जब कार्ड ना अरुणोदय आसनि ना सोरखारनि न' जेबोखौनो मोनरोङाखिसै बिथाङा। भटनि समावल'सो गारिनि थाखाय राजनेतानि आगान। देरहाखांबोला खौरां लानायाथ' बाद हो गोजाननिफ्रायनो एरखेबायसै। सिगांनि BPF सोरखाराबो बिथांखौ नायाखिसै। दानि गोदान सोरखाराबा नायफिनगोन ना नायफिना सोलायनायनि मुङाव राजनेताया गावबा गावल'सो सोलायो। बेखौ समाजसो फोरमायसिगोन। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारी। जेबो गैया जोंहाथ' दा हायाबो बिगासेल' जों अन्थाइ देयै देयैनो बिदिनो जागासिनो आरो। जों दा बिदिनो खामानि दामानि मावनाल'सो जानाय जायो। बेनिफ्राय दहननोबो हाया मानोबो हाया दा बिदिनो गोदाव सोराव थानाय जायो आरो जों दा। जा जेबो गैया। रेशन कार्ड दं ना गैया? रेशन कार्डबो गैया जोंहा दा। आरो जब कार्डफोर? जब कार्डबो गैया जोंहा दा। अरुणोदय आसनिखौ मोनदों मोनाखै? मोनाखैनो दा। बेखौबो मोनाखै। न'खराव खैजोनसो परियाल दङ? जोंहा दा गथ' फिसाला सानै बेनिफ्राय आरो जों बोराय बुरि साब्रै। मावनानै जानाया माबायदिहाय जायो? दा जोङो आरो अन्थाइ बुरै बुरै हाजिरा खामला मावनानै जायो। अन्थाइ बुरो ओमफ्राय आरो देयो बिदिनो जायो आरो। सरकारनि न' मोनाखै नामा? मोनाखै जोङो दा। आगोलाव मोनदोंमोन जों ओइ माबानिसो मोनदोंमोन। दाथ' आरो जोंनि माबानि मोनाखैना दा। सिगां मैदेर सेफायनायसो मोनदोंमोन जोङो। ओमफ्रायथ' दा जोंनि मोनाखैना बेनो आरो। ओमफ्राय जेबो गैलाबो जोंनियाव दा आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।